जुगजाया बियार बिनमान हामिया क्लाइजा खोनाकेनो तंगै मानलाया सुबानानि बागै थांलाय जाओ बेमार क्लाइजारनि बागै डाक्टर तंमा हाइनो जुगया बियालो क्लाइ तंनाय रंनि बागै काइतो दागि रहमा हाइके माया गोनां खा गोनां बरक काहामो गानाव फाइ बुजा लाइ थांनाय सालनि सालथाम सिगां चाम्पार पिएचबि खबजा बिदाबिल हाई सेकेंडारि स्कुलनि क्लास 4 आव रोंस्रोंगै तंनाय खक्सि दामनि खाता सुस्मिता देब्रमानि बेगो मानमा बाय सिकखनै बुजाक जामानि बुजाक मा बाय बेहलाबारि प्राइमारि हस्पिटल साक आमजगै हामरि मायांगै खय साक हामनगो रेफा रहजाकनो थांगै चुपलायखा खय जुनाल चेयरमैन बरंगनां बिशु देब्रमा खय पलिटिकल डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट बरंगनां त्रिथि देब्रमा 26 आश्रमबारि ब्लक वाइस प्रेसिडेंट बरंगनां सुबल सिंह देब्रमा दैबो कुबुनि आदं बिथिबोरि पाइथानि जे नांमारो दै रां फैसारावबो किजानि जे मा दै चुपल